हेलो फ्रेंड्स बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे जुदि नोंथाङा सरकारनि टयलेट एप्लाइ एबा SBM नि आन्दाराव टयलेट फेज 2 खौ नोंथांमोना जायफोरनाखि एप्लाइ खालामदोंमोन बे बेलायाव बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो नायनानै बुजिनानै लानांगोन जे नोंथांमोनहा एप्लाइ खालामबानो जानाय नङा एबा नोंथांमोना माखासे खामानिफोरखौ मावाबा मोननाय नङा नोंथांमोना माखासे पेमेन्ट एबा बिलफोरखौ नोंथांमोना मोननो हानाय जानाय नङा एबा नोंथांमोना माखासे गोबां खामानि मावनांगौ कमप्लेन्सफोर खालामनांगौबो जागोन बेनि थाखायनो नोंथांमोनहा एप्लाइ खालामबानो जानाय नङा जेराव नोंथांमोना सिगां एप्लाइ खालामनाया सोरबा फार्स्ट किस्ति एबा 9000 खौ मोननो हानाय जाबाय नाथाय खायसे मोनथ'वाखै माबोरै सेकेन्ड किस्तिखौ मोनगोन आरो माब्ला बेनिबो भिडिअखौ नोंथांमोना मोननो हानाय जागोन नाथाय मिथिनानै लानो गोनाङा बेसोदि जायफोर गोदान एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोनहाबो बे खामानिखौ मावनानै लानांगोन आरो जायफोरना हाबाखै गोबाव जाबाय अब्ला मा खालामनांगौ बेनि सोमोन्दैबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनानै लानो हानाय जागोन दायो गिबियावनो नोंथांमोननिसिम खावलायग्रोनाय जाबाय जे नोंथाङा बेफोरबायदि इनफरमेसन भिडिअखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव नोंथाङा जुदि गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालाम जेन' नोंथाङा नोंथांनि लोगोनो मिथिहोनाय जायो लोगोसे सापर्टिं कमेन्टबो खालामनो दाबाव दायो जोङो मिथिनो गोनां बाथ्रा एबा सेथियाव जोङो मिथिनानै लानो गोनाङा जाहैबाय नोंथाङा जुदि एप्लाइआव होनाय एबा एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना जायनाखि एकाउन्टखौ होदों बे एकाउन्टजों आधार कार्डआ लिंक जाथारनो नांगोन बेनिफ्राय आरोबाव मबाइल नाम्बाराबो लिंक थानो नांगोन एकाउन्टजों एबा आधार कार्डजोंबो लिंक थानो नांगोन बेनिफ्राय नैथियाव दङ नोंथाङा जायखिजाया बेंकआव लन एबा आनक्लियार रेकर्ड जुदि दङब्ला नोंथांमोना सुखुजुबै बेफोरबायदि माखासे प्रब्लेमफोर थायोब्ला नोंथांमोनाव एबा नोंथांमोननि एकाउन्टआव पेमेन्टआ हाबनाय नङा एबा फैसाखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा बेनिफ्राय थामथियाव बेबो मोनसे जाहोन जानो हागौदि नोंथांनि एकाउन्टआ KYC नांनानै थादों बेफोरबायदि माखासे जाहोननि थाखायबो नोंथांमोना फार्स्ट किस्तिखौ मोननो गोनांब्लाबो मोनाखै जानो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोना बेफोरखौ माखासे मोजाङै चेक खालामनाय आरो नोंथांमोना बेफोर खामानिफोरखौ मावनानै लानांगोन जायफोरनाखि गोदान एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेफोर खामानिखौ मावनानै लानांगोन अब्लानो नोंथांमोना उनावहाय जेबो प्रब्लेम जानाय नङा दायो गोदान नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनब्लाबो नोंथांमोननि मोननांगौ समा एसे उन जागोन लेट जासिगोन दायो नोंथांमोनहा आफ्टार एप्रिलनि उनावसो नोंथांमोना मोननो हागौ दायो बेवहाय जोङो आरोबाव मिथिनानै लागोन नोंथांमोनहा आधार कार्डजों एकाउन्टखौ लिंक खालामदोंमोनब्ला बियो लिंकआ एक्टिभ जादोंना जायाखै एबा लिंक जादोंना जायाखै जों बेखौ माबोरैहाय नायो बेनि सोमोन्दैबो जों बे भिडिअनि गेजेरजों मोननो हागोन एबा सोरबाया जुदि एकाउन्टजों आधार कार्डखौ लिंक खालामदोंमोनब्लाबो बेवहाय एप्लाइ खालामनाय एकाउन्टजों लिंक जादों एबा जायाखै बा गुबुनखौसो एप्लाइआव होफ्लांदों नामा जों बेखौ माबोरैहाय नायनो एबा आधार कार्डजों एकाउन्टजों लिंक जानाय बे रेकर्डखौ एक्टिभ नंगौना नङा एबा लिंक जामारदोंना जामाराखै जों बेखौ माबोरैहाय नायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा मिथिनानै लागोन जोङो दायो बेखौ माबोरैहाय चेक खालामो जों बेखौ नायनोसै दायो जोङो एकाउन्टजों आधार कार्डखौ लिंक जादों एबा जायाखै जों बेखौ नायनो थाखाय जायखिजाया नोंथाङा मोनसे क्रम लादो क्रमाव नोंथांमोना टाइप खालामनानै हो जे आधार सिडिं बेबायदि टाइप खालामनानै नोंथाङा सार्च खालामदो अब्ला नोंथांमोना गाहायाव बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनगोन बेयो जाबाय मोनसे आधार कार्डनि वेबसाइट एबा अफिसियेल साइट बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोनहा माइ आधार एबा UADAI बे मोनसे अफिसियेल साइटआव नोंथांमोना क्लिक खालामनानै भिजिट खालामनांगोन दायो नोंथाङा बेवहाय नोंथांनि प्रफाइलखौ नुनो मोनगोन बेखौ नोंथांमोना लगइन खालामनो हागोन बेनिफ्राय लगइन खालामाब्लाबो जों गाहायाव मोनसे नुनो मोनो बेनि गेजेरजों खालामनो हागोन बेवहाय नुनो मोनदों बेंक सिडिं स्टेटास बेवहाय जोङो नायगोन बेहाय नोंथाङा खनसे क्लिक खालामनानै होदो अब्ला दायो जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस खुला जागोन एबा जों बेबायदि इन्टारफेस मोननो हाबाय बेवहाय नोंथाङा नोंथांनि आधार नाम्बार बेनिफ्राय बेवहाय खेबसा होनानै नोंथाङा सेन्ड OTP बेहाय क्लिक खालामनानै हो अब्ला नोंथांनि रेजिस्टार मबाइल नाम्बाराव OTP थांगोन आरो बे OTPखौ इन्टार खालामनानै जोङो भेरिफाइ खालामनांगोन दायो बेवहाय आधार कार्ड आरो खेबसाखौ गासिबो होखांनायनि उनाव नोंथाङा सेन्ड OTP बेहाय क्लिक खालामनानै होदो दायो OTPखौ इन्टार खालामखांनायनि उनाव लगइन खालामबाय लगइन खालामनानै जों बेबायदि इन्टारफेस नुनो मोनबाय दायो जों गाहायाव नायदो मोनसे अपसन नुनो मोनगोन बेहाय नोंथाङा बेंक सिडिं स्टेटास बेबायदि नुनो मोनदों नोंथाङा बेहाय खनसे क्लिक खालामनानै होदो अब्ला जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय नोंथाङा बेवहाय कंग्रेचुलेसन्स इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान नोंथाङा बेहाय नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय नोंथांनि आधार नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि बेंकनि नाम
बेहाय नोंथाङा माबे बेंकआव एकाउन्ट खालामदोंमोन बेखौ नोंथाङा मिथिखागोन जे जाय एकाउन्टखौ होदोंमोन बेवहाय नायदो नोंथाङा। बेनिफ्राय बेयो जाबाय आधार नाम्बार। बेनिफ्राय नोंथाङा नुनो मोनदों बेंक सिडिं स्टेटास बे एक्टिभ नै गोथां गाबनि जागोन। बेनिफ्राय नोंथाङा माब्ला बेखौ लिंक खालामनाय जादोंमोन बेनि डेटखौबो बेहाय नुनो मोननाय जागोन। अब्ला लोगोफोर जोङो बेंक एकाउन्टजों जों माबोरैहाय लिंक बेखौ जों स्टेटासखौ जों बोरै नायनो आधार कार्डनि स्टेटास लिंकखौ जों बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै मोनबाय। बेनिफ्राय जुदि नोंथाङा आधार कार्डजों लिंक खालामाखैब्ला दासिमबो नोंथांनि एकाउन्टखौ, अब्ला नोंथाङा मोनसे फर्मखौ जों बोरै डाउनलड खालामनानै लायो बेखौबो आं नोंथांनो दिन्थिनोसै। जायखिजाया मोनसे फर्म लाबाय, अब्ला नोंथाङा बेवहाय टाइप खालामनानै होदो आधार सिडिं फर्म। बेबायदि नोंथाङा क्रमाव जायखिजाया ब्राउजाराव बेबायदि आधार सिडिं फर्म टाइप खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा सार्च खालामनानै होदो। बेनिफ्राय गाहायाव नोंथाङा नुनो मोनदों बेबायदि आधार सिडिं फर्म, नोंथाङा बेहाय क्लिक खालामदो। अब्लानो नोंथाङा फर्म डाउनलड जागोन। दायो फर्मआ बेबायदि डाउनलड जाबाय, नोंथाङा बेखौ डाउनलड खालामदो। बेनिफ्राय फर्मआ बेबायदि खुला जाफैगोन। नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो। बेहाय गासैबो माखासे डिटेल्सफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। बेहाय नोंथांमोना नायनानै लादो। दायो गाहायथाराव नोंथाङा बेबायदि मोनसे फर्म नुनो मोनदों। नोंथाङा बे फर्मखौनो गासिबो साबमिट खालामनानै एबा फिलआप खालामनानै नोंथाङा नोंथांनि बेंकआव एबा नोंथाङा जाय बेंकआव एकाउन्टखौ खुलिदोंमोन बे बेंकआव नोंथाङा बे फर्मखौ साबमिट खालामनानै होनो हागोन आरो नोंथाङा आधार कार्डजों लिंक खालामनानै लानो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना फोरमायहरदो जायफोरनाखि फार्स्ट किस्तिखौ मोनबाय एबा सेकेन्ड किस्तिखौ मोनाखै, मोननो नांबावगौ, आरो नोंथांमोना जाय गोदान एप्लाइ खालामदोंमोन एबारसो 2024आव एबा 2023नि लास्ट डिसेम्बर बा नभेम्बरनिफ्राय जायफोरनाखि एप्लाइ खालामदोंमोन नोंथां कमेन्ट खालाम जे मोनबाय एबा मोनाखै बेनि सायाव। अब्ला लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसैमोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।